दिनैनिफ्राय जोंनि नैबे कालिफुख्रि VCDCनि सिङाव जोङो नखर नखर UPPL खुलुमनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जागायदों। जोङो थांनाय जोंनि जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियावबो जोङो न' थांनानै जोङो UPPLनि जोंनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनि भट बिदोंमोन जोङो आरो बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ जोबोद मोजां मोनदोंमोन आरो बेनिखायनो नैबे कालिफुख्रि VCDCआवबो जों गोबां भटआव जोङो देरहासार जानो हादोंमोन। एबारनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जिहेतु पार्टिया आंनो सालाकाथि समस्तियाव टिकेट होबाय बिनिखाय खाथियाव जों देरहानांगौनि थाखाय दिनै जोङो सान हर जों खामानि मावगासिनो दङ। UPPLखौ जों नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बजबनानै लादों मानोना UPPLआ नैबे कालिफुख्रि ओनसोलाव गोबां हाबाफारि मावदों। दिनै बे कालिफुख्रिनि गेलेग्रा फोथारखौ फाहामना होदों, बेवहाय दिनैहाय अपेन डायास होदों, बेवहाय क्लाबाव बाउन्डारि वाल मार्केटआव सेंसन होदों, कालिफुख्रि हाई स्कुलाव 3.5 कौटिनि बिल्डिं जागोन, 30 आवार ग्राम उत्कर्ष अभियाननिफ्राय गंनै बेयाव हस्टेल जागोन, खुरसा खाथियाव दिनै हस्पिटाल जागोन। दा बायदिसिना बे कालिफुख्रि ओनसोलाव आथिखालनि बिटिआर सरकारनिफ्राय आरो गोदानै हाबनाय जे ओनसोल बे ओनसोलाव आं थांनाय बोसोरनिफ्राय जिहेतु खामानि मावनो मोनबाय। दिनै कालिफुख्रि आरो सालाकाथि थांनाय जे लामा बिनि रिपेयारिं होनाय जादों, गोदान लामाबो हमनाय जादों। दा बेबायदिजों MLA आरो बिटिआर सरकारनिफ्राय गोबां हाबाफारि बेवहाय मावगासिनो दं जौगाखांनायनि थाखाय। दिनै बेनिखायनो UPPLखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, जायनि थाखाय थांनाय भट मोननैयावबो MLAनियावबो उफ्रा बिसायख'थियाव MPनि बिसायख'थियाव जोङो गोबां बेवहाय जोङो भट मोननो हादोंमोन। गुबुन गुबुन हान्जानिख्रुइ बांसिन भट मोननानै कालिफुख्रि जिहेतु VCDC बेयाव जों देरहासार जादों। दिनै आंनि बेलायाव बेवहाय आरोबाव मोनसे मोजां मोनसे ढौ फैदों जे सासे माने खाथिनि मानसिया बेवहाय दिनै बे बिसायख'थियाव गेलेगोन आरो बिथांजों मोजां मोनसे सोमोन्दो जिहेतु दं आरो बिथाङा जिहेतु बोसोरसेयावनो नैबे बालाजान्थिनालि कालिफुख्रि बासुगाव थांनाय जिहेतु लामा बे लामाखौ दिनै आसाम मालायाव सोनानै होनाय जाबाय। बासुगाव थांग्रा जिहेतु साम्फा दै दङ बेवहाय ब्रिजबो जासिगोन। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों जे बिथाङा जुदि देरहासार जानो हायोबा प्रमद बर'नि नैथि खेबनि जे सरकार जागोन बे सरकाराव मोजां मोनसे मासि मोनगोन आरो ओनसोलनि जौगाखांनायखौ मावनो हागोन साननानै दिनै मोनसे फोथायनाय फैदों आरो बेनिखायनो गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा दिनै जोंखौ सापर्ट खालामदों। दिनै बिटिआर सरकारा 14टा LP स्कुलाव कच राजबंशी जिथु भाषा सोलोंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जागायनानै होबाय। दा बेनिखायनो कच राजबंशी मानसिफ्रा दिनै मोजां मोनदों, कच राजबंशीफ्रा दावगाबोदों। आसाम सरकाराबो खालामाखै, गुबुन रावबो खालामाखै, नाथाय प्रमद बर'नि सरकारा कच राजबंशी जिथु भाषा सोलोंनाय दिनै गुदि फरायसालि LP स्कुलाव 14टा LP स्कुलाव सोसननायखाय दिनै जोबोद मोजां मोनदों। जाय सरकारा गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि थाखाय खामानि मावदों, भिजन डकुमेन्ट बानायदों, दिनै मिउजियाम बानायदों, 18टा भाषानि दिनैहाय डिक्सनारि लेखा दिहुननानै होदों। दा बायदिसिना हाबाफारिखौ नुनानै गमामायैनो मानसिफ्रा मोजां मोनदों। दिनै बे ओनसोलनि अरुण राय आक्रासुनि बारग' आफादगिरि, दिनै उषारानि राय महिला समितिनि गाहाय नेहाथारि बिथांमोना जोंनि पार्टियाव जगदान जानायनि उनाव बे ओनसोलनि कच राजबंशी बिदा फंबायफ्रा UPPL दोलोआव फोथायनाय फैदों आरो सामफ्रोमबो दिनै UPPLआव गोदान गोदान मानसिफ्रा हाबगासिनो दं। दिनै जोंनि बेरेलियाव बारग' फोरोंगिरि बिथांमोना जोंनि पार्टियाव हाबदों आरो बे हान्जा सुरनायावबो बिथांमोना बाहागो लाफैदों। बेबायदि दिनै कालिफुख्रि VCDCनि सिङाव मोनसे सोलायनाय फैदों आरो जों गमामायैनो सालाकाथि बियाबनिफ्राय नैबे कालिफुख्रि VCDCनिफ्राय जों गोबां भट मोननानै जों देरहासार जानो हागोन।